बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय ज्ञानपीठ थाखो फरायसालिमानि नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव सुबुं मावमिन आरो भारतारि हाग्रामा मावमिन आनजादनि जर'खा फोरोंथाय हाबाफारि खुंफुंजायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिनि आफाद सामलायनाय हाबाफारिखौ आलारि बाथि सावजेननानै बेखेवो बाक्सा जिल्लानि जिल्ला खुंगिरि आयुष गार्गआ। बे हाबाफारियाव नुजाथियो बाक्सा जिल्लानि लेङाइ जिल्ला खुंगिरि निजोरा बर', निकासिनि ज्ञानपीठ थाखो फरायसालिमानि गोरायुं गुणजित पाठक, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां बारग' आरो मावफुं दैदेनगिरिफोरा नुजाथियो। जर'खा लेंहरजानाय आलासि महरै बिकन IAS नि फोरोंगिरि जितेन्द्र कुमारा नुजाथिनानै गुबुन गुबुन सुबुं मावमिन आनजादफोरनि फारसे गोसो गुदुं फरायसा लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनायनि सायाव बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां जौ गोसो गुदुं फरायसाफोरा बाहागो लायो। दिनै मोनसे स्पेशल ओरिएन्टेशन प्रग्राम बेवहाय निकासि ज्ञानपीठ डिग्री कलेजाव लानाय जादों आरो बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों बे हाबाफारिया सोलिबाय दङ। दा नैबे जि ओरिएन्टेशन प्रग्राम बे प्रग्रामा गुबैयै UPSC, APSC आरो जि इन्डियान जे फरेस्ट सार्भिस बिनि थाखाय बेखौ आरो बोरैहाय जोङो खालामनो हायो बा बेवहाय जोङो बोरैहाय साक्सेस जानो हायो, एग्जामाव पास खालामनो हायो, बिनि थाखाय दिल्लीनिफ्राय मोनसे बिकन इन्स्टिटिउट अफ IAS इन्स्टिटिउसननिफ्राय बेहाय सासे फोरोंगिरि बा फेकाल्टि बेहाय फैदों आरो बिथांनि गेजेरजों जोङो बोरैहाय मा स्टाडि खालामनानै बोरै फरायनांगौ, जोङो जेनेरेलि फरायो, ग्रेजुवेट जायो, मास्टार डिग्री खालामो बा सोरबा थांनाया डक्टर जाबाय, इन्जिनियार जाबाय, बिनि बादैबो जोंहा गोबां गेप जायो। UPSC, APSC बे APSC आवसो एसे थायो, खिन्थु UPSC आव पास जानाय जेरै IAS माने IFS बा जे IPS बेफोरबायदियाव जोंहा माब्लाबा बोसोराव गेप जायो। जेरै देग्लाय बोसोराव जोंनियाव गैया, आसामावनो खोब खम बेहाय बिजाथिया पास जानो हादों। दा बिनि थाखायनो जों बोरैहाय आरो मोजांसिन साबसिन हामसिन नैबे UPSC जे आनजादाव उथ्रिसारनो हायो, इन्डियान फरेस्ट सार्भिस मोनसे दंबावो, बेवहाय बोरैहाय उथ्रिसार जानो हायो, जोंनि माहारिखौ आरो जोंनि हादोरखौ सिबिलांनो बोरै हायो बिनि सायाव बेवहाय सावरायनो मेल लानाय जादों। एसेथ' बेहाय फिथाइ मोनगोन, मानो होननानै बुङोब्ला जों बेवहाय सार्भे खालामदों 10 निफ्राय 12 जन जे बेहाय फरायसाफोर दङ, बिथांमोना अलरेडि UPSC एग्जामाव जिरायफेरखाबाय। हयथ' सोरबा प्रिलिमाव पास जादों नाथाय मेन्सआव क्वालिफाइड जायाखै, सोरबा APSC आव बेहाय जिरायनाय माखासे APSC एग्जाम होफेरनाय माखासे सोलोंसाफोर बेहाय फैदों, जोंनि लाइमोनफोर बेहाय फैदों। बेजों लोगोसे ग्रेजुवेट जानानै थानाय आरो कलेज फरायबाय थानाय जायफोर इन्टारेस्ट बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा बेवहाय दा जोंनि बाक्सा जिल्ला DC नि आयुष गार्ग बिथांजों इन्टारेक्सन सोलिगासिनो दङ। बिथाङा जिहेतु UPSC निफ्राय कमप्लिट खालामनानै बा बेहाय पास जानानै सासे IAS महरै बिथाङा DC महरै बेहाय बाक्सा जिल्लायाव खामानि मावगासिनो दङ। दा बिथांजों इन्टारेक्सन जालायदों फरायसाफोरा, आरो फरायसाफोरा माखासे जे गाव गोसो गुदुङै जे UPSC खौ एग्जाम होनो थाखाय मा बिथिङाव फरायनांगौ बा माबे सिलेबासखौ फरायनांगौ बिनि सायाव मोजाङै बेहाय सावरायलायदों। आरो बिथांमोननि जे इन्टारेक्सननिफ्राय बुजिनो हायो जे नैबेजों बिथांमोना नैबे जे बाहागो लाफैनाय जोंनि लाइमोनफोर बिथांमोना जे माबा मोनसे सोलोंगोन, बे जोंनि रोखा मोनसे बिदिन्थि। दिनैनि समनि बे फरायसाफोरा एसे गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनाय बेबायदिखौ नुनो मोनो, आरो बे जेंनाखौ गावनो खालामनाय गुबैयै जायो। जेरै ड्राग्स एडिक्शन जानाय, जौ जुवाजों गोजोबनाय, आरो बायदि माने गावनि फरायनाय ग्रेजुवेट जानानै थानाय बा मास्टार डिग्रीयानो फरायनायानो जाथों मानो, जे गावनि लामाखौ गाव बासिनानै लानो हायि माखासे समाव जानो नागिरो, आरो जोंनि बर' माहारियाव गोबाङा जादों।
बिखेखय लाइमोनफोरा मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि आरो डिग्री फरायजेननाय बिथांमोना दिनै ड्राग्स एडिक्टेड माने एडिक्शनसिम जे सौहैबाय दा बिनिफ्राय जोङो रैखा जानो हाथारनांगोन आरो गुबैयै गावनि गोसोनिफ्राय बेखौ रैखा खालामना लानो हानांगोन मानो होनबा गोसोआव जुदि सोलोंनो लुगैनाय थायोब्ला माबा मोनसे गिदिर आनजादखौ उथ्रिनो थाखाय थियारि जायोब्ला बैफोर ड्राग्स जौ जुवा बेयो बिथांनि गोसोआव माब्लाबाबो हाबनाय नङा आरो बिनि थाखायनो जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जेब्लायबो खावलायगोन जौ जुवा ड्राग्स बाइक साथिंनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै गावनि जि सिमां आरो हारिखौ दैदेनलांनाय हादोरखौ दैदेननो थाखाय जे सिमां बे सिमांखौ लानानै जाहाथे इयुनाव UPSC APSC बायदि जे सिभिल सार्भिस बेजों लोगोसे डक्टर इन्जिनियार बायदि बायदियाव गोसो होयो गोसो होनानै फरायो बेखिनिखौ खावलायबाय